गिबिसिन सानावनो सोरगोआव थानाय आफा इसोरखौ आङो बे समाव हाजासे हामबाय होनग्रोयो आरो बेजों लोगोसे जायफ्रा दायो आंनि बे भिडिअखौ नायगासिनो दङ आरो जेसेबांनाखि जोंनि ख्रिस्टियान बिदा फंबाय बिमा बिफा बिब' बिनानाव जेसेबांसिम दङ बयखौबो फोरबो जिशु ख्रिस्टनि मुङै आंनि खुलुमनायखौ जासिहरग्रोनाय जाबाय आरो बेजों लोगोसे दिनैनि बे मोनसे गोदान आरोबाव कमेन्ट मेसेज भिडिअआव साफ्रोमखौबो आङो बे समाव वेलकाम खालामनानै लानाय जाग्रोबाय। Once again, my dear viewers, नोंथांमोननिसिम सासे कमेन्टारनि कमेन्टखौ नोंथांमोनजों रायज्लायज्लायनो नोंथांमोनजों शेयार खालामनो थाखाय बे भिडिअखौ लानानै फैबावलायबाय। बेनिखायनो आसा खालामो नोंथांमोना आंनि बे भिडिअखौ जोबजासे नायलांगोन आरो नायखांनायनि उनाव माबा मोनसे फिसा खोथाखौब्लाबो मोनदांनो हागोन होननानै नायगिरि साफ्रोमनिसिमबो आङो बेखौनो मिजिंथिहरदों। अब्ला बे समाव dear viewers, बिथाङा सोर आंनो मा कमेन्ट हरदों नोंथांमोननो आङो बे समाव फरायनानै खोनासंहोनोसैलाय। गिबियावनो बिथांखौ नोंथांमोननो आङो सिनायथि होनि। बिथांनि नामानो जाहैबाय सानसुमा एम बिदि लिरनाय मोनदों। जानो हागौ एम मानि मुसाहारि, that means सानसुमा मुसाहारि जानो हागौ बिथांनि नामा टाइटेला। बे समाव बिथां सानसुमा एम खौ आङो स्पेशली वेलकाम खालामदों दिनैनि बे भिडिअआव आरो आंनि भिडिअखौ नायनानै आंनो कमेन्ट हरनायनि थाखाय बिथांखौ इनायनो आङो थेंक इउ आङो जासिहरो आंनि बे भिडिअनि गेजेरजों। आरो जुदि बिथां सानसुमा एमआ जुदि आंनि बे भिडिअखौ नायसनब्ला बायदोंब्ला जोबजासे नायलांनो थाखायबो आं मिजिंथिहरदों आरोखि। अब्ला अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर बिथां सानसुमा एमआ मा कमेन्ट हरदों खोनासंदो, आं फरायनानै खोनासंहोनोसै। बिथाङा लिरहरदों, हेलौ सार, मानसिया थैना गोदान जिउ मोनगोन ना मोना बेनि बागै भिडिअ लाबो सार। खोनाबायना? बिथां सानसुमा एमआ आंनो माबादि कमेन्ट हरदों जे मानसिया थैखांनायनि उनाव गोदान जिउ मोनगोन ना मोना बेनि सायाव भिडिअ लाबोनो थाखाय आंखौ रिक्वेस्ट खालामहरदों बिथां सानसुमा एमआ। उनसाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर, बे कमेन्टखौ आंनियाव फैनाया गोबावसैमोन आरो आं बिथांनो खोथा होदों दे आङो भिडिअ लाबोगोन होननानै। नाथाय जेब्ला आङो बेनि सायावहाय स्टाडि खालामो अब्ला आङो गावखौनो मोनदाङो माने बेयो आंनि थाखाय ओरैबायदि इम्पसिबल बेनि सायाव भिडिअ लाबोनाया ना, जानो हाथावथाव नङा, इनायनो गोब्राब। अब्लाबो खोथा होनाय मथे ना, जोंनि ख्रिस्टियानफोरनि गोथार बाइबेला जोंखौ मा फोरोंदों आरो जोंनि ख्रिस्टियानफोरनि फोथायनाया मा बेखौ लानानैसो बिथां सानसुमा एमनि जे कमेन्ट भिडिअखौ आं दिनै लानानै फैदों। अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर, आङो जेखि भिडिअ लाबोआ मानो आंनि खुद मिथिनाय बा आंनि नलेजजों आं दिनै लानानै फैया। माने गोथार बाइबेलाव मा बुंदों मा लिरदों बेफोर बाथ्राफोरखौ लानानैसो नोंथांमोनजों भिडिअनि गेजेरजों शेयार खालामनाय जायो आरो रायलायनाय जायो। दिनैबो आङो गोथार बाइबेलनिफ्रायनो बे बाथ्राफोरखौ नोंथांमोनजों रायलायनो सानदों बिथां सानसुमा एमनि जे कमेन्ट आंखौ खावलायहरनाय। अब्ला बे समाव अनजाग्राफोर, अब्ला फैदो जों एसे गोथौआव जोङो थांबावदिनि। मा होननानै बुंदों जे गोदान रदाय, गोथार बाइबेलनि गोदान रदाय जायखौ इंराजियाव निउ टेस्टामेन्ट होननानै जोङो मिथिनो मोनो, बेवहाय जोंखौहाय बेबायदि फोरोंदों आरोखि ना, बेबायदि जोंखौ मिथिहोयो माने थैनाया जोबथा नङा। जों बे मोदोमाव बे मोदोमखौ लानानै जों बे बुहुमाव बे संसाराव खनसे थैगोन, बे थैनाया जोबथा नङा होननानै जोंनि ख्रिस्टियानफोरनि गोथार बाइबेला दिनै जोंखौ फोरोङो। अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर, अब्लाथ' माबा मोनसे दंबावो ना मा होनो? सोरबाबा गोबांथार दिनै गोनो गोथो आरो मिनिनोबो हागौ आंनि बे बाथ्रायाव आरोखि। जेब्ला नोंथांमोना गोथौयै सिन्था खालामगोन आरो भिडिअखौ जोबजासे नायलांगोन अब्ला बुजिगोन होननानै आं मिजिंथिहरो। अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर, ओरैबायदि जाहैबाय थैनायनि उनाव जोंनि जिउआ, जों सुबुं हारिनि जिउआ मोनसे गोदान थांना थानायनि महरावसो सोलायहैयो।
मोनथिबायना जे जोंनि जिउआ मोनसे गोदान थांना थानायनि महराव बा बुहुमाव सोलायफैयो अनसायग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर जों दा मोदोमखौ लानानै थैखांनायनि उनाव जोंनि जे बे जिउआ आरोबाव मोनसे महराव मोनसे गोदान थांना थानायनि महराव सोलायहैयो बा थांनानै थाहैयो नोंथांमोना बेखौ एसे गोथौयै मिथिनानै लाग्रोबानो जाबाय दा दिनै बेल' नङा ख्रिस्टियानफ्रा दिनै बेबायदि फोथायबावो दि थैनायनि उनाव जोंनि जे दानि जे प्रेजेन्ट टाइमनि जे मोदोम बे मोदोमजों आलदा जायो बियो नंगौ ख्रिस्टियानफ्रा दिनै बेखौ फोथायो मिथिबायना थैनायनि उनाव जोंनि बे मोदोमजों जिउआ आलदा जायो आरो दिनै बेल' नङा मा जाबावोना आरो मोनसे गोदान जिउनि बुहुमाव हाबफैयो मिथिबायना enters a waiting period in the spirit world until the resurrection होननानै इंराजियाव बेबायदि लिरदों मोनसे माने गोदान जिउनि बुहुमाव हाबफैयो माने थैनानै थांखांनायनि उनाव जोंनि जिउफ्रा माने बेबायदि नेथ'ग्रा थाथ'ग्रा बेबायदि जायगायाव थांनानै थाहैयो जेब्लासिम जोंनि थैनाया थांखांफिना अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर जोंनि ख्रिस्टियानफोरनि बाइबेलाव बुंदों मानसिया थैगोन नोंखौ नाथाय सानसे थांखांफिनगोन बियो माब्ला जागोन जेब्ला जिसु ख्रिस्ट'आ बे बुहुमाव सोरगोनिफ्राय गोथारफोरखौ लांनो फैगोन बे समाव बे गथ'नाया जागोन आरोखि ओमफ्राय बे समसिमहालागै मा थैनानै थांनायफ्रा थांखांफिननाय नङा आरो बे समसिमहालागै जिउआ वाइटिं पिरियड बेबायदि नेथ'ग्रा थाथ'ग्रा जायगायाव थाहैगोन आरोखि मोनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर जोंनि ख्रिस्टियानफोरनि बाइबेला दिनै बेखौ फोरोंदों आरो बेखौबो दिनै मा मोननै बाहागोआव रानदों आरोखि बेखौबो मोनसेया जाहैबाय गोथार मानसिफोरनि थाखाय स्पिरिट अफ पेराडाइस बे जायगायाव बिथांमोना थाथ'हैनो नेथ'हैनो बा बेबायदियाव मोनहैगोन गोथार मानसिफ्रा जायफ्रा थैनानै थांबाय ओमफ्राय जायफ्रा गोथार नङा पापी मानसिफोर गाज्रि खामानि मावनानै पाप मावनानै थैलांनाय मानसिफ्रा बेबादियाव थाथ'हैनांगोन बेनो जाहैबाय स्पिरिट अफ प्रिजन मिथिबायना जिउनि मोनसे बेबायदि जोबथेसालि नैबेफोरबायदियाव थाथ'हैनांगोन ओमफ्राय नैबे स्पिरिट अफ पेराडाइस जिउनि बेबायदि मोनसे सोरगोनि समान गोजोन रंजानाय सुख सान्थियाव गोथार मानसिफ्रा थाथ'हैगोन आरोखि फोरबो जिसु ख्रिस्ट'आ बे संसाराव फैनाय समसिमहालागै दिनै ख्रिस्टियानफोरनि फोरोंनाया बेनो आरो फोथायनाया दिनै बेनो आरो गोथार बाइबेलनि मिथिहोनायाबो दिनै बेनो अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर अब्ला जोङो थांबावनि गोथौसिनै माब्ला मानसिया गोदान जिउ मोनफिनो ना मोनफिना बिथां सानसुमा एमनि लिरनाय मथे जे थैनायनि उनाव मानसिया गोदान जिउ मोनफिनो ना मोनफिना बेखौ जोङो गोथौयै बिजिरनो थांबावसैलाय थ' अनजाग्राफोर जेब्ला मानसिया थैनायनि उनाव आरो बेनि मोदोमा थैनो रोङैयाव सोलायस्लायहैगोन मिथिबायना गोथारफोरनियासो जागोन दै खिन्थु गोथार मानसिफोरनियासो माने मोदोमा थैनानै थांबाय ओमफ्राय थांखांफिननानै थैनो रोङैयाव बे मोदोमा सोलायहैगोन आरोखि ओमफ्राय सोलायहैगोन थैनो रोङैयाव अब्लासो बै थाथ'नाय जिउ नेथ'नाय जिउ स्पिरिट अफ पेराडाइस बेयाव थानायफ्रा बे थैनो रोङै मोदोमजों ज' जाहैफिनगोन आरोखि बिथांमोना रिइउनिटि गोदान खौसेथि जाहैफिनगोन आरो बे समावहाय मा जानोसै थैनो रोङै मोदोम आरो थैथायनो रोङै जिउ बे समाव जाहैनोसै आरोखि अब्लासो मा थैनायनि उनाव मा मोनगोन मानसिफ्रा गोदान जिउ मोनगोन आरो इसोरजों लोगोसे थानो मोनगोन आरो जोबनो रोङै इसोरनि जे सम जानाय इटारनेल लाइफ जोबनो रोङै गोथां जिउखौ बे समावसो मोनहैगोन अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर आसा खालामो नोंथांमोना खुब गाहामथारै बे भिडिअनि गेजेरजों बुजिबाय दा ख्रिस्टानफोरनि फोथायनाया दिनै बेनो आरो गोथार बाइबेलनि फोरोंनायाबो दिनै बेनो अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर आरो बे समावहाय नोंथांमोननो मोनथामसो बाइबेल सिरिफोर आङो लानानै फैदों नोंथांमोननो गोथार बाइबेलनिफ्राय फरायनानै आं खोनासंहोगोन नोंथांमोनाबो खोनासंनानै मिथिनानै लाबानो जाबाय आरोखि आं बेखौ फरायनानै खोनासंहोनि 2 करिन 5 बालाबनि 20 सिरि 1 Corinthians chapter 15 verse 20 बेयाव बेबायदि बुंदों नाथाय नंथारगौ ख्रिस्ट'आ थैनायनिफ्राय थांखांफिनबाय आरो
बिनि थांखांफिननायानो थैनानै थांखांनायफोरनि थाइजेननाय बिथाइ जाबाय। थैनायफ्रा गासैबो सानसे थांखांगोन बेखौ स्रायै दिन्थिबाय होननानै बुंदों गोथार बाइबेलाव। अनसागांनि भिडिअखौ नायगिरिफोर आसा खालामो खोब गाहामथारै बुजिदों। जिसु ख्रिस्ट'आदि थैनानै थांखांजेनग्रोबाय बेनो थैनानै थांनायफोरनि थाइजेननाय फिथाइ। ओमफ्राय थैनायफ्रा सानसे गासैबो थांखांफिनजोबगोन। बाइबेलाव बेबायदि लिरदों। मानो जोबनो रोङै गोथां जिउखौ मोननांगौनि थाखाय आरो जायफ्रा गोथारफोर बे थैनो रोङै मोदोमखौ बिथांमोना मोनगोन आरो गावसोरनि जिउजों मोदोमजों रिउनाय बिथांमोना दिनै जाफिनगोन आरो फरायनानै खोनासंहोबावनि 1 थेसलोनिकिया 4 बालाबनि 16 आरो 17 सिरिखौ फरायनानै खोनासंहोबावनि 1 Thessalonians chapter 4 verses 16 and 17 बेयाव बेबायदि लिरदों आरो मानसिफ्रा इसोरनि गेदेर रावखौ गाहाय आरफोरनि गोबारै गाबज्रिनायखौ आरो इसोरनि बिगुल सुनायखौ खोनागोन आरो फोरबोआ गावनो सोरगोनिफ्राय ओंखारबोगोन आरो ख्रिस्ट'खौ फोथायनानै थैनायफ्रा थांखांग्रोगोन। खोनाबायना? ख्रिस्ट'खौ फोथायनानै जिसु ख्रिस्ट'खौ फोथायनानै थैनायफ्रा थांखांग्रोगोन। बेयो माब्ला जागोन? जेब्ला जिसु ख्रिस्ट'आ बे बुहुमाव आरोबाव गावनि गोथारफोरखौ लांनो फैगोन बे समाव बे घटनाफ्रा जागोन। अब्ला जोङो बे समाव बाइबेलनिफ्राय मिथिनो मोनबाय आरोखि ना थैनायफ्राबो थांखांगोन बै समाव मिन्स जिउ मोनहैगोन बै समाव। ओमफ्राय 17 सिरियाव लिरदों बेनि उनाव जों गोथाङै थानायफ्रा बिसोरजों लोगोसे नख्राङाव फोरबोखौ लोगो हमनो थाखाय जोमैयाव लांखोजागोन आरो जोङो अरायबो फोरबोजों लोगोसे थागोन। खोनाबायना अनसाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर? जोंनि ख्रिस्टियानफोरनि बाइबेला मा फोरोंदों आरो जोंनो मा दिन्थिदों? गोबांथार दिनै बिदिनो बाइबेल सिरिफोर दंबावो। बे मोननै मोनथामसोल' बाइबेल सिरिफोरखौ नोंथांमोनजों रायलायनो बा नोंथांमोननो फरायनानै खोनासंहोनो थाखाय आङो लानानै फैबाय जेन' बेनि सायाव रोखा जायो आरो बाइबेला मा बुंदों थैनायफ्रा ना गोथां जिउखौ मोनफिनगोन ना मोनफिना बेनि सायावनो आङो बे बाइबेल मोनथामसो बाइबेल सिरिखौ दिनै लानानै फैबाय आरोखि। अनसाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर जोंनि ख्रिस्टियानफोरनि बाइबेला दिनै जोंनो बेखौनो आसा होदों बरसा होदों जायफ्रा गोथारफोर ना गोथारै जिउ खांनानै थांनानै थानायाव थैनानै थांबाय बिथांमोना स्पिरिट अफ पेराडाइसआव दायो दंहैयो माने गोजोन सोरगोनि समान सुखआव बिथांमोना दंहैयो। जायफ्रा पाप मावनानै थैनानै थांबाय स्पिरिट अफ प्रिजन आत्मानि जिउनि मोनसे जेल बादि बे जेलाव बिथांमोना दिनै दंहैयो। अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर जेल होननानै बुङोब्लाथ' जों बयबो मिथिखागोन माने जेलाव जेरैबायदि रंजानांगौ बेबायदि रंजानो मोना जेरैबायदि उदाङै थानांगौ बेबायदि थानो मोना आरोखि ना जेरैबायदि जानांगौमोन मोनजानांगौमोन बेबायदि मोनजाया बेफोरबायदि बिथांमोना स्पिरिट अफ प्रिजन पाप मावनानै थैनानै थांनायफ्रा थाथ'हैनो गोनां जायो। आरो जोबनायाव बाइबेलावथ' बेबायदिसो लिरदों बेबायदि मानसि बेबायदि जिउफोरनि थाखाय बेबायदि पाप मावनानै थैनाय बा पापि मानसिफोरनि थाखाय सोरगो गैया होननानै बाइबेलावसो लिरदों आरोखि। बिथांमोननि रायजोआ नोरोगावनो जे अरनि सागोरनो आरो बेयावहाय बे अरा गोमोरनो रोङा बेवहाय बिथांमोनखौ साजासो होनाय जागोन होननानै बाइबेला बिखौ मिथिहोयो। बेनिखायनो अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर जों गोथाङै थानायफ्रा अरायबो सब समाय जों उसुं खाथिनि मानसिजों जाया मानो गावनि देशनि मानसिजों जाया मानो उसुं खाथिनि देशजों मानसिजों जाया मानो जेखि जाथि हारिजों जाया मानो जोङो गोजोनै सुख सान्थियै ना गोथारै सैथोयै जोङो थांनानै थानो नांथारगौ आरोखि। अब्लासो जोंनि बुहुमाबो गोजोन सान्थि जागोन आरो जोंबो मा जागोन गोजोन सोरगोखौ जोंबो दिनै मोनहैगोन। जोंनि न'खर जोंनि समाज जोंनि गामिफ्रा सुख सान्थि जागोन जेब्ला जों बेबायदि थांनानै थायो। होमबासै अनज्लायग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफ्रा आसा खालामो नोंथांमोना बे सानसुमा एमनि कमेन्टजों लोगोसे माबा मोनसे बाथ्राखौ मिथिनो मोनबाय सोलोंबाय होननानै नायगिरि साफ्रोमनिसिमबो फोरबो जिसु ख्रिस्ट'नि मुङै मिजिंथिहरनानै दिनैनि बे गुसुं भिडिअखौ बेयावनो दोनबाय। गोजोन्थों खुलुमबाय।